जोंनि दावरायझार इक' टुरिजम ससाइटि बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगानिफ्राय जोङो ससाइटिनि जानानै दुलाराय आसाम नाङै आरो बिटिआरनि बयनिसिमबो खुलुमनाय मोजां मोननाय गाहाम हामलायनाय जोङो जासिहरबाय। जा फैबाय थानाय 2026 मायथाइनि गोदान बोसोरनि जिहेतु लावखार ओंखाम जानाय दा सोलिगासिनो। दा बे लेखायै जोंबो बगामाथियाव जों ससाइटिया जाहाथे बयबो लावखार ओंखाम जानो फैग्रा रायजो राजानि थाखाय जोङो सुबिदा खालामना होनाय जादों। आरो जिहेतु जोङो बगामाथिखौ दिनै नङा, दिनै बहुद गोबां बोसोरनिफ्रायनो जोङो बगामाथिखौ सामलायबोदों। बे सामलायनायाव जोङो प्रखाखन आरो डिपार्टमेन्टनि जोङो गोबां मदद थुलुंगानाय मोनो। जों बिथांमोननि मदद थुलुंगाखौ लानानै जोङो ससाइटिया गोख्रोङै हिसाबै जोङो लावखार ओंखाम जानो फैनाय रायजो राजाखौ जोङो हेफाजाब खालामो। बेयाव जोंनि लावखार ओंखाम जानाय जायगायाव जोंहा रुल एन्ड रेगुलेसन दङ आरो जिहेतु डिसि सारनिफ्राय SOP होनाय थायो। बेफोरखौ जाहाथे लावखार ओंखाम जानो फैब्ला बयबो रायजोफ्रा फल' खालामो, मानिनानै सोलियो। जोङो बयनिसिमबो जोङो खावलायदों। मानो होनब्ला जोंनि बगामाथि लावखार ओंखाम जानाय नैबे जायगाया जाबाय बरन'दि वाइल्ड लाइफ सेन्सुरिनि सिङाव गोलैयो। दा बेयाव जिब जन्थु जिब जुनारनि जायगा हिसाबै बेवहाय लाउड स्पिकारनि अभार साउन्ड बेखौ एलाउ खालामनाय जायाखै। जोंनि डिसि सारनि जिथु SOPआव बे लिरनाय दङ। आरो ड्राइभारफ्रा जिहेतु गारि सालायग्रा बिथांमोना जाहाथे बेयाव फैनानै गरसेबो बिदि फेनाय बेसाद लानो मोना, बेखौ मानिनांगोन। आरो हाजोआव हाग्रायाव डिपार्टमेन्ट आरो जोंनि ससाइटिनि बेयाव कनसेन्ट लायाबानो, पारमिसन लायाब्लानो जाहाथे रावबो हाबा हाग्रा सिङाव, जिहेतु जोंनि नैबे जिब जुनारनि जायगा। आरो जोंहा राफ्टिंबो जोङो राफ्टिंजों गेलेनो हानाय जोङो बे दैमायाव बिदि बेब'स्था खालामना होनाय जादों। आरो जिप लाइन खालामनो हागोन। बेनिफ्राय बौद्ध मन्दिराव सिरिजों गाखोलांनो हागोन आरो गरायजों नोंथांमोना बेरायनो हागोन। आरो गोबां बिदिनो सुबिदा जोङो आसा खालामबावदों। फैबाय थानाय समाव जोङो नोंथांमोन लावखार ओंखाम जाग्रा आरो बेरायनो फैग्रा बयनिसिमबो जोङो बेफोरबायदि सुबिदा खालामनो थाखाय जोङो कमिटिया जोङो सानगासिनो। ओंखायनो बयखौबो जाहाथे बगामाथियाव फैनानै, जिहेतु जोंनि बगामाथियाव हाबनाय टाइमा जाबाय फुंनि 10 बाजि, बेनिफ्राय ओंखारनाय टाइमा जाबाय मोनानि 4 बाजि। दा बेखौ जाहाथे बयबो फल' खालामो। जोङो ससाइटिनि जानानै बयखौबो गोजोननाय हामलायनाय जासिनानै जोंनि रुल एन्ड रेगुलेसन आरो SOPखौ फालिनो थाखाय जोङो गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।